खुलुमबाय आंनि गासैबो साबस्क्राइबार स्टुडेन्ट्स नोंथांमोननि कमेन्ट फरायनानै आरो लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां बर' बिजोंजों जों हायार सेकेन्डारिखौ फरायनो मोनगोन होनना मिथिनानै इक'नमिक्स क्लास खालामनायखौ फिन जागायनो सानदों नोंथांमोननो बर' बिजोङाव फरायग्रा फरायसाफोरनि थाखाय सुबिदा जानाय बायदियै जिहेतु आसाम हायार सेकेन्डारि काउन्सिला रांखान्थि आयदानि सिलेबासखौ चेन्ज खालामबाय गोदान सिलेबास बिनि सायाव जों सावरायगोन आरो लोगोसे जोंहा प्रजेक्ट रिपर्ट्स दाजाबदेरना होदों प्रजेक्ट रिपर्टनि सायावबो सावरायगोन माबायदि बानायनाय जायो बिनि सायाव सावरायगोन गासैखौबो जों सावरायलांगोन फारि फारियै चेप्टार वाइज बायदियै मेथ्स स्टेटिस्टिक्स डायग्राम गासैखौबो आरो बेफोरखौ नोंथांमोना जुदि सोलोंनो गोसोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामनो थाखाय आङो खावलायबाय आरो कमेन्टआव लिरनानै हरो बेनि थाखाय आङो खावलायबाय बयखौबो गोजोन्थों।